So exercise 2.2 class 10 maths Ncert solutions जों दिनै नायगोन बे भिडिअआ फर बर' एन्ड इंलिश मीडियम बोथ मीडियमनि थाखायबो जागोन बेनिखायनो भिडिअखौ जुदि नोंथांमोननि थाखाय इउजफुल सानदोंबा भिडिअखौ मोजां नायलांनानै सोलोंनानै ला बिनि सिगां आंनि सिगांनि भिडिअसआव नोंथांमोना exercise 2.2 नि question number 1 and question number 2 बिनि solutions नुखांखाबाय आरो लोगोसे exercise 1.1 नि solutions 1.2 नि solutions 1.3 नि 1.4 नि solutions नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायनि लिंकआव थांनानै नायनो हागोन बेवहाय बेफोरनि एक्सारसाइजनिबो सल्युशन्स दङ बेवहाय थांना नायनो हागोन सो क्वेश्चन नम्बर 3 जोंहा बे एक्सारसाइजआव क्वेश्चन नम्बर 3 आ लेटेस्ट कारेन्टलि जोंहा एड जादों बे क्वेश्चनसा सिगांनि क्वेश्चनसा गैयामोन बुक्सआव 2020 नि गोदान बुक्स ओंखारनायाव बेखौ एड खालामनाय जादों आरो बेखौ बोरै सल्युशन्स सल्व खालामनांगौ बेनि थाखाय आं दिनै बे भिडिअखौ लाबोदों स' मोजां नायलां स' सोंदों जोंहा फाइन्ड द क्वाड्रेटिक पलिनोमियल्स हुज zeros आर जौगानाय बांबिदाब दिहुन जायनि लाथिख'फोरा होनना बुंदों जोंहा जौगानाय बांबिदाब दिहुननांगौ जायनि लाथिख'फोरखौ होनाय दंखायो -4 आरो 3/2 स' जौगानाय बांबिदाबा माखौ होनना बुङो क्वाड्रेटिक पलिनोमियला माखौ बुङो ax² + bx + c बे फर्मआव थानायखौ जों मा होनना बुङो जौगानाय बांबिदाब होननानै बुंनाय जायो अके जौगानाय बांबिदाब बा क्वाड्रेटिक पलिनोमियल ओके क्वाड्रेटिक पलिनोमियल होननानै बुंनाय जायो स' जोंहा बे फर्मआव ax² + bx + c बे फर्मआव थानाय मोनसे पलिनोमियल सोंदों बेखौ जों दिहुननांगौ नैबेनिफ्राय लाथिख'फोरखौ होनाय दङ -4 आरो 3/2 स' लाथिख'फोरा माखौ होनना बुङो जिर'सआ माखौ होनना बुङो जाय नाम्बार्सखौ जोङो नैबे एक्सनि जायगायाव पुट खालामोब्ला जोंहा मा जायो इकुवेल टु मा जायो लास्टआव 0 जायो जों बेखौ मा होनना बुङो जौगानाय बांबिदाबनि लाथिख' होननानै बुंनाय जायो फर एग्जाम्पल मोनसे जौगानाय बांबिदाब लानि 2x - 4 बेवहाय जुदि एक्सनि जायगायाव आं जुदि +2 पुट खालामोब्ला मा जागोन 4 - 4 मा जागोन 0 जागोन राइट बिदिब्ला x = 2 2आ सोरनि 0 नैबे 2x - 4 जौगानाय बांबिदाबनि क्वाड्रेटिक पलिनोमियलनि मोनसे लाथिख' एबा 0 बेबायदिनो जोंहा नैबावहाय मोननै 0 होनाय दङ लाथिख' होनाय दङ मोनसेल' नङा बे मोनसेल' नङि जौगानाय मोनसेल' नङै लाथिख' मोननै लाथिख' दङ बावहाय बे मोननै लाथिख'खौ होनाय थायोब्ला जोंहा माखौ दिहुननांगौ जौगानाय बांबिदाब दिहुननांगौ थारमाने ax² + bx + c नैबेदि फर्मनि बेबायदि महरनि जोङो जौगानाय बांबिदाब दिहुननांगौ जोंहा बेखौ मा होनना बुङो बेखौबो जोङो बांबिदाब होनना बुंगोन खिन्थु बियो जौगानाय बांबिदाब नङा मानो होनबा बिनि पावारा अनलि बेसेबांल' 1ल' जायखिजाया दा जोंहा मा दिहुननांगौ ax² + bx + c फर्मआव थानाय मोनसे बांबिदाब दिहुननांगौ स' बिनि थाखाय नाय जों बेखौ मोननै मेथडजों खालामनो हायो आङो फार्स्ट आं नैबे मेथडजों होगोन नोंसोरनो बेनि सल्युशन्सखौ बे मेथडजों खालामनो हायो नोंसोरो फार्स्ट मेथडआ जाहैबाय जोङो दानि बावैसो 2x - 4 बिनि 0खौ बेसे मोन्दोंमोन बिनि 0खौ बेसे मोन्दोंमोन माने x नि भेलुखौ बेसे मोन्दोंमोन मा मोन्दोंमोन x नि भेलुखौ मा मोन्दोंमोन 2 मोन्दोंमोन अके मा मोन्दोंमोन जोङो 2 मोन्दोंमोन बेबायदिब्ला नैबेखौ जों मा होननानै हमनानै लानो हायो बियो x नि भेलु बेबो मा x नि भेलु लाथिख' माने मा x नि भेलु x नि जा मान बेखौनो जों मा होनना बुङो लाथिख' एबा 0 होननानै बुंनाय जायो अके स' दिस इज x = -4 दिस इज x = what 3/2 अके स' जोङो बेखौ लिरगोन गिभेन बा होनाय दं अके होनाय दं लाथिख'फोरा
लाथिख'फोरा so लाथिख'फोर means zeros are so it is given लाथिख'फोरा बेसेबां होनाय दङ -4 आरो मा होनाय दङ 3/2 होनाय दङ therefore जों मा लिरनो हायो x equal to मा लिरनो हायो -4 आरोबाव मा लिरनो हागोन x equal to 3/2 लाथिख'फोर माने zeros माने मा x नि भेल्यु ओके जायखौ पुट खालामोब्ला जेरैहाय बेवहाय जोंहा मा जायो लास्टआव 0 जायो स' नाय बेखौ जोङो बिथिं बारोबा मा जागोन x + 4 equal to मा जागोन 0 जागोन बेयावबो बेखौ जुदि बिथिं बारोबा ओके सो बारनायनि सिगां जों बेखौ बोरै लिरनो हायो नाय 2 जों x जों माल्टिप्लाइ खालामग्रो मा जागोन 2x बिथिं मा थाखो 3 राइट स' 3 खौ बिथिं लाबोबा मा जागोन जोंहा -3 equal to मा जागोन 0 स' नाय जोंहा मोननै इक्वेशन्स मोनबाय मोननै समानथाय मोनबाय बे जाबाय इक्वेशन 1 बे जाबाय मा इक्वेशन 2 दानिया मा खालामगोन जोङो नाउ दानिया इक्वेशन 1 आरो इक्वेशन 2 जों जोङो माल्टिप्लाइ खालामगोन अर्थात सानजाबगोन जोङो सानजाबा मा जागोन इक्वेलनि लेफ्टथिं थानाय बिसोरो माल्टिप्लाइ जागोन x + 4 जों सोरजों सानजाब जागोन 2x - 3 जों सानजाब जागोन आरो सोरजों सानजाब जागोन 0 * 0 0 * 0 बेसे 0 नाउ जों बेखौ जेब्ला ब्रेकेट बोखारो अब्ला x आ सोरजों माल्टिप्लाइ जागोन x जों 2x जों माल्टिप्लाइ जाबा मा जागोन 2x² ओके आरो बे x आनो सोरजों माल्टिप्लाइ जाबावगोन -3 होनबा मा जागोन -3x ओके बे थांबाय दानिया आरो जों सोरजों माल्टिप्लाइ खालामबावगोन +4 जों +2x जों माल्टिप्लाइ खालामबा जोंहा मा मोनो +8x मोनगोन आरो बे +4 जोंनो सोरजों माल्टिप्लाइ खालामबावगोन -3 +4 जों -3 जों माल्टिप्लाइ खालामबा -12 is equal to 0 स' नाय बिसोर मोननैजों मा खालामनो हागोन -3x + 8x दङ मोनसेया माइनास मोनसेया प्लास जोङो मा खालामनांगोन माइनास खालामनांगोन 8x निफ्राय सोरखौ माइनास खालामनांगोन 3x माइनास खालामबा बेसे थागोन 5x सिना सोरनि जागोन सिम्बला प्लास जागोन मानो होनबा जोंहा माया देरसिन प्लासआ देरसिन प्लासजों माइनासजों मा खालामनांगौ माइनास खालामनांगौ अर्थात दानख'लायनांगौ दानख'लायबा बेसेबां थागोन जोंहा +5x so it will be +5x - 12 equal to 0 so बियो मा फर्माव दङ नायदो बियो मा फर्माव दङ ax² + bx + c फर्माव दंना गैया ax² + bx + मा फर्माव दङ बियो c आव दङ जेरावहाय a नि जायगायाव 2 दङ b नि जायगायाव 5 दङ c नि जायगायाव मा दङ -12 स' जोंखौ मा दिहुनथिनदोंमोन जौगानाय बां बिदाब दिहुनथिनदोंमोन जोंखौ मा दिहुनथिनदोंमोन जौगानाय बां बिदाब माने ax² + bx + c दिहुनथिनदोंमोन जोंखौ होमबा ax² + b + c आ मा जोंहा मोनबाय therefore जौगानाय बां बिदाबा जायखौ जोङो क्वाड्रेटिक इक्वेशन होननानै बुंनाय जायो सरि क्वाड्रेटिक पलिनोमियल स' क्वाड्रेटिक पलिनोमियला बेसेबां जागोन जोंहा क्वाड्रेटिक पलिनोमियला बेसेबां जागोन 2x² + 5x - 12 ओके नट इक्वल टू 0 होनाङा इक्वल टू 0 बा जों बेखौ मा होनना बुङा जौगानाय बां बिदाब एबा क्वाड्रेटिक पलिनोमियल होनना बुङा बिनि सोलाय बेखौ मा होनगोन जौगानाय समानथायसो होनना बुंगोन जौगानाय मासो होनना बुंगोन समानथाय क्वाड्रेटिक इक्वेशन्स होनना बुंगोन ओंखायनो बेवहाय जोङो इक्वल टू 0 लाया मानो होनबा जोंहा पलिनोमियल होनबा बां बिदाब होनोब्ला जोंहा इक्वल टू बिथिं मा थाया 0 थाया ओके बुजिबाय जानांगौ स' दिस इज द फर्स्ट मेथड आरो जों सेकेन्ड मेथडजोंबो खालामनो हायो सेकेन्ड मेथडखौ जोङो नैबे मेथडजों बाहायनो हायो जायखौ जोङो मायाव खालामदोंमोन कुवेश्चन नाम्बार 2 आव एप्लाइ खालामदोंमोन बे मेथडजोंबो जोङो बेखौ मा खालामनो हायो दिहुननो हायो नाय सेकेन्ड मेथडजों जों बोरै खालामगोन स' दिस इज सेकेन्ड मेथड बे जाबाय फार्स्ट मेथड सेकेन्ड मेथडजों बोरै खालामगोन नाय जोंहा गिभेन माया लाथिख'फ्रा बेसेबां होनाय दंमोन -4 आरो मामोन 3/2 ओके -4 आरो मा 3/2 ओके स' बेखिनिया बेनो जागोन होनाय दं लाथिख'फोरा -4 आरो
3/2 ओके स' सेकेन्ड मेथडजों जों बिदि खालामगोन फार्स्ट खिनिया बेसेबां जागोन होनाय दं गिभेन zeros are -4 and 3/2 ओके स' लाथिख'फोरनि मा गासै दाजाब गासै लाथिख'फोरनि दाजाब गासै दिहुन लाथिख'फोरनि दाजाब गासैया बेसे जागोन 9 मोनसे लाथिख'आ बेसेबां -4 मोनसे लाथिख'आ बेसेबां 3/2 ओके स' बिसोर मोननैखौ दाजाबनोब्ला जोंहा एलसिएम लानांगोन दुसासा लानांगोन दुसासा बेसेबां जागोन 2 बिनि गाहायाव मा दङ जोंहा 1 जों 2 जों डिभाइड खालामबा 2 आनो ओके स' 2 मोनो 2 - 4 जा बेसे जागोन -8 जागोन प्लासा प्लास 2 जों 2 डिभाइड खालामबा 1 into 3 ओके स' बेसे मोनगोन जोङो -8 आरो +3 नोंहा माइनासा गासै 8 दङ 3आ गासै प्लास मोनथाम दङ होमबा माइनासा मोनदाइन दङ एन्ड प्लासा जोंहा मोनथाम दङ होमबा माइनासा मोनबेसे थाबावगोन मोनथाम थाबावगोन माइनास प्लास माइनास जायो स' बेसेबां जागोन बेयो -5/2 जागोन बेबायदिनो मा दिहुन लाथिख'फोरनि सानजाब गासै दिहुन लाथिख'फोरनि सानजाब गासै स' लाथिख'फोरनि सानजाब गासैया बेसे जागोन लाथिख'फोरनि सानजाब गासैया जोंहा मोनसे -4 आरो मोनसेया मामोन लाथिख'आ 3/2 आच्छा होमबा जोंहा बेसे जागोन बियो ओके बे 4आ बहा दङ गोजौआव मानो होनबा बिनि गाहायाव मा थायो 1 होमबा जोंहा गेजेराव जुदि माल्टिप्लाइ थायोब्ला सानजाब थायोब्ला जों गोजौनिजों गाहायनि दानलायनो हायो होमबा 2 जों 4 जों दाननो हायो जोंहा बेसे जायो 2 थायो होमबा बेसे जागोन -2 into 3 बेसेबां -6 स' लाथिख'फोरनि सानजाब गासै आरो लाथिख'फोरनि दाजाब गासै दिहुनना लाग्रो फार्स्टआवनो जों बेखौ मा होनगोन साम अफ zeros आरो बेखौ मा होनगोन product of zeros ओके स' जोंनो मा नांगौ जौगानाय बां बिदाब नांगौ बेनि थाखाय जों बोरै दिहुनगोन जोंहा मोनसे फर्मुला दङ ओके जौगानाय समानथाय दिहुननायनि मोनसे फर्मुलाथ' दङ बे फर्मुलाखौ जों बाहायगोन जौगानाय समानथाय दिहुननायनि मोनसे फर्मुला दङ बे जाहैबाय मा जौगानाय समानथाय दिहुननायनि मोनसे फर्मुला दङ बे फर्मुलाया मा जौगानाय समानथायनि फर्मुलाया जाहैबाय x² ओके x² बावहाय मा जागोन माइनास बावहाय मा जागोन लाथिख'फोरनि मा गासै दाजाब गासै ओके साम अफ 0 बावहाय मा थागोन साम अफ 0 ओके बावहाय मा थागोन x प्लास बावहाय मा थागोन लाथिख'फोरनि सानजाब गासै जायखौ जोङो प्रडाक्ट अफ मा होनगोन zeros इकुवेल टु मामोन फर्मुलाया 0 बे जाबाय मा जौगानाय समानथाय जायखिया जौगानाय समानथाय दिहुननाय फर्मुला ओके x² माइनास लाथिख'फोरनि दाजाब गासै साम अफ zeros इनटु x जागोन ब्रेकेटनि बाहेराव आरो लास्टआव मा थागोन प्लास लाथिख'फोरनि सानजाब गासै प्रडाक्ट अफ zeros ओके इकुवेल टु मा जागोन 0 जागोन 9 जोंहा x² ओके x² माइनास लाथिख'फोरनि दाजाब गासैया बेसेबां लाथिख'फोरनि दाजाब गासैखौ बेसे मोनदोंमोन -5/2 ओके -5/2 बेवहाय मा दङ x प्लास लाथिख'फोरनि सानजाब गासै प्रडाक्ट अफ zeros बेसे मोनदोंमोन -6 इकुवेल टु व्हाट 0 स' जोङो मा मोनगोन ब्रेकेट बोखारबा जोंहा मा जायो माल्टिप्लाइ जायो सानजाब जायो होमबा माइनासजों माइनास मा जागोन प्लास मा जागोन 5/2 x जागोन प्लासजों माइनासजों मा जायो -6 होमबा बेसे जागोन बेसेबां मोनबाय जोङो स' जोंहा बेखौ आरो जोङो सिम्प्लिफाइ खालामबावनो हायो आरोबाव जों बेखौ फिसासिन महराव लांनो हाबावो बेनि थाखाय जों मा खालामगोन गाहायाव जोंहा मा दङ 2 दङ बे 2 खौ जों खोमोरनि बे 2 खौ जों इलिमिनेट खालामनि बे 2 खौ जों बोरै इलिमिनेट खालामनो हागोन नाय जुदि आं मोनफ्रोमजोंबो 2 माल्टिप्लाइ खालामोब्ला मा जागोन ओके मोनफ्रोमजोंबो 2 माल्टिप्लाइ खालामबा मा जागोन 2x² प्लास 5 into 2
ओके 6 into 2 बिथिं जुदि आं 2 माल्टिप्लाइ खालामदोंबा आं बिथिंबो मा माल्टिप्लाइ खालामनांगोन 2 माल्टिप्लाइ खालामनांगोन ओके नङाबा होमबासो जोंहा बेलेन्सआव थाफिनगोन बुजिबाय स' 2 जों 2 दानजाबाय ना नै होमबा मा जागोन जोंहा 2x स्क्वायर प्लास 5x माइनास 12 इक्वल टु 0 into 2 0 आनो स' नुबायना जोङो मा मोनहैखो जौगानाय समानथायखौ जों मा मोनहैबाय 2x स्क्वायर प्लास 5x माइनास 12 इक्वल टु 0 बे मोनसे मा समानथायसो जौगानाय समानथायसो जोंनाव मा बिदों क्वाड्रेटिक पलिनोमियेल बिदों जौगानाय बां बिदाब दिहुनथिनदों होमबा जोङो इक्वल टु 0 खौ नाङा देयरफर जौगानाय बां बिदाबा बेसे 2x स्क्वायर प्लास 5x माइनास 12 इक्वल टु 0 होनाङा इक्वल टु 0 बा जौगानाय समानथायसो जागोन बियो जोंनाव मा सोंदों क्वाड्रेटिक पलिनोमियेल सोंदों जौगानाय बां बिदाब दिहुनथिनदों ओंखायनो जोंहा इक्वल टु 0 खौ लाया स' दिस इज अबाउट द quadratic polynomial how to find a quadratic polynomial बे जाबाय लाथिख' जुदि होनाय थायोब्ला जौगानाय बां बिदाबखौ जों बोरै दिहुननांगौ स' जों नेक्स्ट कुवेसनाव थांनि नेक्स्ट कुवेसन नाम्बार 2 बुजिबाय जानांगौ अके स' नोट खालामना ला स' नेक्स्ट कुवेसन नाम्बार 2 आव मा होनना बुंदों 5 आरो 2 ओके 5 आरो बेसेबां दङ 2 दङ 5 and 2 very easy बेखौ जों बोरै खालामनांगौ नाय स' given equations are होननानै लिरबानो जाबाय सरि given zeros are बा होनाय लाथिख'फोरा होनाय दं बा होनाय लाथिख'फोरा ओके मा 5 आरो 5 and 2 ओके स' होनाय लाथिख'फोरा 5 आरो 2 नो लाथिख' मानि सोरनि भेलु x नि भेलु x नि मानखौनो जों मा होनना बुंनो हमना लानो हायो लाथिख'नि मान होनना बुङो जोंहा बानायै लास्टआव जेब्ला x नि मान मोनहैयो बेनो लाथिख' जायो फर एग्जाम्पल आं दहाय खिन्थाखांबाय जोंहा बेसेबांमोन 2x माइनास 4 इक्वल टु 0 साप'ज बिनि लाथिख' सोंबा मा जागोन 2x खौल' लाखि बेखौ बिथिं लांबा मा जागोन प्लास 4 x नि भेलुआ मा जागोन 4/2 x नि भेलुआ बेसेबां जागोन 2 होमबा लास्टआव x नि जा भेलु मोनहैदों बेनो नैबेनि मा जागोन लाथिख' जागोन ओंखायनो जोङो लाथिख' होननो बुङोब्ला बेखौ जों मा होननानै लिरनो हायो x = 5 x = 2 ओके x = 5 x = 2 लिरना लानो हायो बा जिखुनु जाया जायखिजाया सोलायस्लु होननानै हमना लानो हागोन एनि भेरिएबल इउ कैन से y = 5 y = 2 होननानैबो लानो हागोन स' आं बेवहाय सुबिदानि थाखाय जों x खौ लाबाय जों x खौ जिहेतु लाबाय थायो बा बेखौ बिथिं बारहोबा मा जागोन x - 5 = 0 बेखौ बिथिं बारहोबा मा जागोन x - 2 = मा जागोन 0 जागोन बेखौ 1 होना ला बेखौ मा होना ला समानथाय 2 दानिया मा खालाम 1 आरो 2 जों माल्टिप्लाइ खालाम अब्ला मा जागोन x - 2 माल्टिप्लाइ जागोन आरो 0 जों 0 मा जागोन 0 जोंहा समानसिननि आगसिनि आगसिया लेफ्ट एन्ड लेफ्टआ माल्टिप्लाइ जागोन राइट एन्ड राइट माल्टिप्लाइ जागोन ओके बेखौथ' मिथिखायो x आ सोरजों माल्टिप्लाइ जागोन x जोंबो आरो सोरजोंबो -2 जोंबो x जों x माल्टिप्लाइ जाबा मा जायो x स्क्वायर x जों -2 जों माल्टिप्लाइ जाबा मा जायो -2x मानो होनबा x आ प्लास 2 आ माइनास -5 जों -5x -5 जों x जों -5x जागोन ओके बे -5 आ -2 जोंबो माल्टिप्लाइ जाबा +10 स' लास्टआव जों मा मोनगोन x स्क्वायर बिसोर मोननैजों मा जागोन बेहाबो x दं बेहाबो x दङ बेनिखायनो बिसोर मोननैनि गेजेराव जोंहा मोनसे रिलेशनशिप दङ बेखौ जों प्लास खालामनांगोन नङाबा माइनास खालामनांगोन नाय मोननैबो माइनास बेबो माइनास बेबो माइनास माइनासजों माइनास मोनबा -x दं बावहाय मोनबेसे -x दं मोननै -x दं गासै मोनबेसे x जागोन 7था x जागोन ओके प्लास जाबाय माइनासजों माइनास प्लास जाना 7x जाबाय स' बियो मोनसे मा क्वाड्रेटिक इक्वेशन मा होनना बुङो क्वाड्रेटिक इक्वेशन बर'आव जौगानाय समानथाय होनना बुंगोन नाथाय जोंनो जौगानाय समानथायखौ बियाखै
माखौ सोंदों जोंनाव क्वाड्रेटिक पलिनोमियल्स थामहिनबा जौगानाय बांबिदाखौ सोंदों ओंखायनो जों मा खालामगोन नैबेखौल' लिरगोन देयरफर दिहुननो गोनां बा डाइरेक्ट जौगानाय बांबिदा बा क्वाड्रेटिक पलिनोमियला जौगानाय बांबिदा बा जों बेखौ मा होनगोन इंग्लिशआव क्वाड्रेटिक पलिनोमियल इज मा x square minus 7x plus 10 ओके आंसर चेक खालामनि so 2.2 3 number x square minus 3x x square minus 3x minus 10 oh sorry जोंहा मोनसे मिस्टेक जाबाय बहाय मोनसे मिस्टेक जादों x square minus 3x minus 10 x square x square minus 3x minus 10 minus 3x okay so x square minus 2x minus 5x minus minus plus 10 थिगानो so जोंहा बुकनि जा आन्सार बे मिस्टेक जाना दङ जोंहा बेखिनिया थिगानो ओके जों बेखौ जेरै जों खालामा मानो जों बेखौनो मोनहैगोन ओके so this is about question number 2 now let's proceed to question number 3 बेखौ जों सेकेन्ड मेथडजोंबो खालामनो हायो जोंहा बेनो सर्ट बे मेथडजोंनो खालाम बे मेथडा बेस्ट ओके स' नाम्बार 3 आव थांनि जोङो नाम्बार 3 स' नाम्बार 3 आव दङ जोंहा what is given 1 by 3 and minus 1 मा होननाय दङ 1 by 3 and minus 1 so जों सिगाङाव जेरैबायदि लिरदों बिदिनो लिरबानो जाबाय गिभेन जेर'स आर बा होनाय दं लाथिख'फोरा बेसेबां होनाय दं 1 by 3 आरो मा होनाय दङ minus 1 होनाय दङ okay 1 by 3 and minus 1 so जों बेखौ खोमोरनि 1 by 3 and minus 1 so बे लाथिख'फोर therefore जों मा लिरनो हायो बे गिभेन जेर'स x equal to 1 by 3 x equal to मा लिरनो हागोन minus 1 होमबा जों बेखौ 3 जों x जों माल्टिप्लाइ खालामबा मा जागोन 3x equal to 1 ओके 3x minus 1 equal to मा जागोन 0 बेखौ जों डाइरेक्ट बारो मानो होनबा जोंहा बोखावखोन्दो फर्माव गैया फ्रेक्शनाव गैया ओंखायनो मा जागोन x plus 1 equal to मा जागोन 0 जागोन ओके जुदि बेबायदि फ्रेक्शन फर्माव थायोबा बोखावखोन्दो फर्माव थायोब्ला जों माल्टिप्लाइ खालामग्रोना लागोन ओके बे गाहायाव थानाया जोंहा बिथिं लांबा मा जायो माल्टिप्लाइ जायो so this is equation number 1 and this is equation number 2 now you have to multiply 1 and 2 so 1 and 2 multiply खालामबा मा मोनगोन बे जाबाय समानथाय 1 बे जाबाय समानथाय 2 बेजों मोननैजों माल्टिप्लाइ जागोन 0 जों 0 माल्टिप्लाइ जागोन माने 3x minus 1 जों x plus 1 जों माल्टिप्लाइ जागोन 0 जों 0 माल्टिप्लाइ जागोन ओरै so 0 जों 0 माल्टिप्लाइ खालामबा मायानो 0 आनो जों सिगाङाव जेरै माल्टिप्लाइ खालामदों 3x आ x जों माल्टिप्लाइ जाबा 3x स्क्वायर जागोन 3x जों प्लस 1 जों प्लस 3x खौ मोनफिनगोन 1 जों जायखिजाया माल्टिप्लाइ खालामबा बेखौनो जों मोनो 3 into 1 3 3 into 4 into 1 4 नङा होमबा होमबा 3x जों प्लस 1 जों माल्टिप्लाइ खालामोब्ला प्लस 3x ओके माइनास 1 जों x जों माइनास 1x माइनास 1 जों आरो प्लस 1 जों माल्टिप्लाइ जाबावगोन होमबा मा जागोन माइनास 1 माइनास प्लस माइनास ओके स' नाय जोंहा बावहाय बिसोर मोननैजों रिलेशन्स दङ मानो होनबा x जों x बेहाबो x दं बेहाबो x दङ बिसोर मोननैजों मा खालामनो हायो मोनसेया प्लास मोनसेया माइनास मा खालामनांगौ जायो मोनसेया प्लास मोनसेया माइनास खालामनांगोन ओके होमबा बिसोर मोनगोन जोङो प्लास 2 मानो होनबा जोंहा प्लासआ देरसिन होमबा मा जागोन बावहाय प्लास 2x जागोन ओके
So what is the answer? Answer is 3x square plus 2x minus 1. बेखिनिया आन्सार जागोन इक्वल टू 0 को होयोब्ला जोंहा क्वाड्रेटिक इक्वेशन जागोन ओंखायनो जोङो बेखौ लिरनाङा लास्टआव जों मा लिरबानो जाबाय देयरफॉर दिहुननो गोनां बा रिक्वायर्ड क्वाड्रेटिक पॉलिनोमियल इज 3x square plus 2x minus 1 बा दिहुननो गोनां जौगानाय बां बिदाबा 3x square plus 2x minus 1 होननानै लिरबानो जाबाय इक्वल टू 0 को लिरनाङा सो नेक्स्ट क्वेश्चनआव दङ 3/2 and minus 2 3/2 and बेसे दङ 3/2 and minus 2 okay 3/2 and minus 2 so होनाय दं बा given zeros are इंग्लिश मिडियाम थाखाय बिदि जागोन okay given zeros are बेसे 1/3 sorry not 1/3 how many 3/2 and what is there minus 2 so जोंहा बेसेबां बियो 3/2 okay 3/2 and this is what minus 2 so बेसेबां लिरनो हागोन बेवहाय 3/2 so बेखौ खोमोरनि एसे साबसिन जागोन जों जोबोद गोरलै नङा होमबा जास्ट खालामलांबाय थाबानो जायो एसेबां गोरलै क्वेश्चन्स ओके देयरफॉर जों मा लिरनो हायोनो लाथिख' होमबा जों x इक्वल टू मा लिरनो हायो 3/2 लिरनो हायो आरो x इक्वल टू मा लिरनो हागोन -2 लिरनो हागोन सो जोंहा बियो फ्रैक्शन फर्माव दङ बोखावखोन्दो फर्माव दङ ओंखायनो जों बेखौ माल्टिप्लाइ खालामनो लाग्रो 2 जों x जों माल्टिप्लाइ खालामबा मा जागोन 2x होमबासो बिथिं हारसिं 3 जागोन ओके सो बेखौ जोङो बेखौ बिथिं बारहोदो डाइरेक्ट +2 जासिगोन बियो -2 मोन बिथिं जेबो गैला माने 0 थाबाय 3 को बिथिं बारहोनि होमबा मा जागोन 2x - 3 इक्वल टू 0 सो मोननै समानथाय मोनबाय 1 and 2 सो बेबायदिनो जोङो माल्टिप्लाइ खालामगोन बेखौ ओके सो वी विल माल्टिप्लाइ दिस माल्टिप्लाइ खालामबा बोरै जागोन इक्वेशन 1 and इक्वेशन 2 जोङो समानथाय 1 आरो समानथाय 2 माल्टिप्लाइ खालामगोन 2x - 3 दं बिथिं बेहा दङ बिथिं x + 2 बिसोर मोननैजों माल्टिप्लाइ जागोन 2x - 3 आरो सोर x + 2 आरो इक्वलनि उनाव थानाया सोर 0 आरो बेहाबो 0 0 * 0 जागोन माने 0 जागोन ओके सो बेसेबां जागोन 2x² plus 4x minus 3x minus 6 equal to 0 जागोन ओके 2x जों x जों 2x square 2x जों plus 2 जों plus 4x minus 3 जों x जों minus 3x minus 3 जों plus 2 जों minus 6 बिसोर मोननैजों मा जागोन नोंहा 4x plus 4x माने सपोज बेहा मोनब्रै दङ नोंहा मोनबेसेल' दङ मोनथामल' दङ मोनसेया प्लास मोनसेया माइनास बे प्लासआ जेबा बेलेग माइनासआ बेलेग होनना सानना ला होमबा माइनास मोनसे मोनथाम केन्सेल जागोन होमबा बेसेबां थागोन मोनसे थाबावगोन बेहा ओके बेहा मोनसे थाबावगोन माने बेसेबां थागोन 1x - 6 इक्वल टू 0 सो 1 को लिराबाबो जायो ओंखायनो आं बेवहाय 1 को लिरासै देयरफॉर मा जागोन दिहुननो गोनां जौगानाय बां बिदाब बा रिक्वायर्ड क्वाड्रेटिक पॉलिनोमियला मा जागोन 2x² plus 6 so x - 6 equal to 0 को लिरनाङा सो एक्सरसाइज 2.2 जोंहा जोब्बाय नेक्स्ट भिडियोआव जोङो एक्सरसाइज 2.3 ओके बेखौ जों डिसकास खालामगोन बेखौ नायनो थाखाय आंनि बे भिडियोखौ आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे आं आपल'ड खालामनाय लोगो लोगो गोख्रै नोंसोर नुनो हायो आरो HS फार्स्ट इयारनि थाखाय आङो कमप्लिट भिडियो बानायगासिनो दङ बेखौ नायनो थाखाय नोंथांमोननि लोगोखौ नोंथांमोननि गेजेराव जुदि सोरबाफोर HS फार्स्ट इयाराव फरायनो थांगासिनो दङ साइन्सआव अब्ला बिथांमोनखौ इनफर्म खालामना हो आरो लोगोसे सेकेन्ड इयारनि थाखायबो आं भिडियो बानायगासिनो दङ कमप्लिट कर्सनि भिडियो मोनगोन बेनि थाखायनो आंनि बे भिडियोखौ आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला स' अके थेंक इउ